लोगोफोर गुड इभिनिं ओमफ्राय जोङो दायो नै मायावबा थांनो नागिरदों बेखौ नोंथांमोननो उनाव खोन्थालांबाय थागोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला जोबजासिम नायलांबाय थादो नै जोंहा बिमाया जाबोर गारनो थांदों माने जेरामेराव गारजाया नालाय गुवाहाटियावथ' जेरामेराव गारजाया बेनिखायनो बै नैबे डास्टबिनाव गारनो थांदों जेराव अनलायनाय दं बेयाव गोजोननाय दं वा नाय माबायदि मालाय बेयावनो गोजोनलायदों सानैबो नै दायो जोङो बास गाखोनानै लाबाय ओमफ्राय थांनोसै आयु जि गोजौ हाजो गाखोना थांनांगोनसो दायो माय गड ओइनै नायसन बिथिं मादि गोथौ आयु भगबान इखिनिखौनो थाबायनो हाला ओइनै सिङाव न'फोरा मादि नुहुरजो फिसानो आरो गोजौ थाबायनानै थांबावनांगोनसो जोङो आयु हाबाब इखो खदाय ओंखारलाय थाबायलाय जाबाय थाबासो मोदोम रानजोबगोन दखन इखिनि गाखोनायावनो मेंनानै हालोद खाराब इखिना 10 थाखा आयु माइ गायना फैना जि गोसोम मोनखादो मालायफोरासो मोनाबाबो केमेरायाव मोनानाय बेसा नुवाखैनोखा न' मोनगासिनो फैदो जों आया सेन्देलासो जलायलायगोन आंना नैबे गुगानानै थांबा मा जागोन देसन गुगानानै थांदोनो र' बाङाय आरो अखा गोसा जाबाय थाबा थांखागोन माय गड मेंग्लिजोब्बाय बेनो मामोनलाय न' खतरनाक लामा Haniki. Gantasnya. Palu nami hor. Ayo mau kita. Phone ahili. Ton hand light jale. Ton dah tu. Oh. Pasak ya. Dikol
মবিলাস না আমার সঁচাকে ও মিছা কোৱা নাইতো বহুত আছে বহুত আছে ও বুটা आङो दंफैयो मामालाहानि न'आव नै राजा मामालाहानि न'आ पाहारावसो Dede. Thank you. Yang pada Jana. Michikara layar. মাখাই এই বুক দিবি যাও পানান সামু লাগছে Mia फैदोंमोन ओमफ्राय हरसे थानानै ओमफ्राय दिनै थांफिननोसै जोङो रुमाव बाय बाय mandi gugan deh oh mandoa oh bye bye Dadah. Chang. Nah. Jawa sama lagan. Oleh sate থাকে বলে আর এতে তো বাবু এডমিশন দিল্লি মানে Nih gaari aja. Bye bye. Deh sem deh. Deh. Bye bye. Bye bye. Này जों फैबाय मामालानिफ्राय आं दिनै हाथाय बुवाखै गाबोन होनांगौ आंखौ जिब्बारा नुखादो केमेरायाव बारा मोजां नुवाखै नोखा ओमफ्राय रियेलावसो जिब्बारा जोंनाय नुखादो गुड नाइट लोगोफोर बाय बाय लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ बाय बाय गाइस लाभ इउ अल